जोंनि गामिनिफ्राय खांजोबोब्ला बयबो जोंनि टारगेट बायदि हरजोबोब्ला 80 लाखसोआ फैयो 80 लाखसो औ होमबा माखासे फैसाया माखासेया माने गोमानानै दङ आरो माने मिजिङाव दङ आरो बेनिफ्राय जों सानदों माने जेसेबां जोंनि बर'नि MP MLA फोर दङ जों बिथांमोननि गेजेराव एसे आर'ज गाबगोन बेबायदि मिजिङा जोंनाव दङ गाबथ'वाखै आरो दासिम गाबथ'वाखै आदसा जोंना दा 12 लाखसो फैबाय 12 लाखजों बेखिनिखौ मावदों आरोखि होमबा दा जेनेबा बेसेबां बोसोरनि उनाव जेनेबा बे बिल्डिङा माने मोगथां महर मोनगोन बायदि ओरैनोथ' टारगेटआ जोंना बोसोरथाममोन खिन्थु दा बोसोरनैयानो थांबाय जोंना रायलायनाय सावरायनायावनो बोसोरसेया फुरा थांखादों जेबो मावाखै रायलायनायावनो आरो रायलायनायावनो बोसोरसेया थांदों नंगौ नामा दा जुदि बियो मन्दिराव बेबायदि दान हरदोंबा जुदि 10 थाखा खामायदोंबा 20 थाखायनो माने मन्दिराव इसोरा होगोन होनना बुंदों माने आदसा जोंनि बर'आ बिदि बाथ्राखौ सानफेरानो इसोर सिबिनायखौ जोंना धोरोमसालियाव फैनायखौ जोंनिया ओरैनो टाइम पास बायदि सानना लायो नाथाय गुबुनफोराव थांबाय धोरोमा जुदि खौसेथि होननानै जों सानमारोब्ला नंमारगौ अननाय खौसेथिया बेहाय दङ नाथाय मानो होनब्ला दिनै बे बाथौ धोरोमनि गासैखौबो लानानै रिसार्च खालामनाय सुबुंफोरा फ्राय ओंखारबोदों आरो मिथिनो लुबैनाया जाय खामानिया जागायनाय दं बियो जोबथानायबो दङ जोंनिख्रुइ साबसिन साननो हनो गोरों मानसिफोरा जोनोम मोनगोन बर' रायजोआव दा जोङो जास्ट जागायदोंल' खामानिखौ बेखौ मावफुंनाया बयनिबो दायथ' सासेयानो खामानि साननानै मावनो हानाय खामानि नङा लास्ट टाइम नै बे जाहैबाय जोंहा आलायखुंग्रि नोलोबारि बाथौ थानसालि ओरैबायदि हेभि गायसनखाबाय नै इयावहाय गेजेरावबो पस्ट थाबावगोन नामाथाय माथो हाखर जावदों माथो बेखौथ' मिथिला आङो बानायगासिनो दङ ओरैबाय नै माखासे पस्टआ जाबायानो नै बेयाव मोनबेसे पस्टथाय जायखिया माखासे फ्राय पस्टआ जाजोब्बाय आङो दा एसे दिन्थिलांसै नोंथांमोननिसिम बिनि सोमोन्दैहाय इमान गिदिर जे बिल्डिं बानायनो नागिरदों बेयो माने सोरनिफ्रायबा अनसुंथाइ मोनदोंना मोनाखै बेखौबो आं दाहाय दिन्थिगोन बे जाहैबाय नै प्रपार एकदम नोलोबारि नैबे जाहैबाय नोलोबारि सेन्टार एकदम नोलोबारि सेन्टारनि एकदम खाथियावनो नांजाबनाय एखेबारे नांजाबखानाय माने जोंनि बे गगामुग एरियानि सबनिफ्रायबो गिदिरसिन मन्दिर जागोन होनना बुंबा बेनो जाहैबाय बाथौ मन्दिर आङो बेखौहाय दाहाय जोंहा नैबे बाथौ मन्दिरखौहाय जे इमान जे गिदिर बानायनो नागिरदों सोरनिबा अनसुंथाइ मोनदोंना मोनाखै आरो बिथांमोनहा माबोरैजाय प्लेनिं खालामनानै बे खामानिखौ आराम्भ' खालामनाय जाखो बेखौहाय जायहा माने नैबे बिल्डिं कन्ट्राक्सननि जाय कमिटिफोर बिथांमोनजों आं रायलायगोन बिथांमोनहा माबेनिफ्राय इमान गिदिर फैसा मोननानै जे बेफोरबायदि बिल्डिं बानायनो नागिरखो बेखौ आं नोंथांमोननो दाहाय फारसेनिफ्राय फारि फारि रायलायनानै दिन्थिगासिनो दङ नोंथांमोनहा मथथे जोबजासे बे भिडिअखौ नायना थां अब्ला बुजिगोन बिथांमोनहा माबोरैजाय माने इनभेस्ट खालामनानै बा माबोरैजाय कालेक्सन खालामलायनायनि गेजेरजोंहाय बे मा होनो बाथौ मन्दिरखौ बानायनो नागिरगासिनो दं आरो बेबो बोसोरबेसेनि गेजेराव जागोन आरो माने खै बोसोरनिफ्राय आरो माब्लानिफ्राय स्टार्ट जानानै आरो माबे बोसोराव बा माबे मासावहाय जोबहैगोन आरो बेनि मडेलिटिफ्रा माबायदि आङो बेखौबो दाहाय होगासिनो दङ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरावनो आङो पिक्सारखौ होगोन बे बिल्डिङा माबायदि जागोन नङा होमबा नोंथांमोना जायखिजाया भिडिअखौल' जोबजासे नायनानै थांबानो जाबाय सारा फैबाय सारजों एसे रायलायनोसै आङो एसे दिन्थिग्रोनोसै राउन्डआव आरोबाव खेबसेबाव ना फ्राय खुन्थाया जाजोब्बायानोसै माने दिनै खुन्था गायनायनि बेनो जाबाय दे मेन मानसिया एसे रायलायबावनो र' नै गोगोमखा नै मेन मन्दपआ बेयाव जागोन आरोखि नै बेयावहाय गोगोम हेभि बानायखाबायलै माने 2 थाला नालाय महिलिया नै अबावथो एथ' बुरजा फैसा मोनखोलै ना सोरबा मिनिस्टारा हरखो ना सोरबा मासो हरखो बेखौथ' दा मिथिला दा बिसोरजों रायलायबासो मिथिसिगोन ना सोरबा गामिनि आइ आफाफ्रासो हरखो सार अबाव फैसा मोनना बिदि बानायलाबायखो एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला मोनसे गिदिरथार थांखि आरो सिमाङाव सानदोंमोन दा मोगथाङाव जानायनि लामायाव फैबाय दा नोंबोथ' बेनि थाखाय दामफार गंसे अन्थाइ हरदों आंथ' हरथ'वाखै दासिम फैसा हरथ'वाखै फैबाय आरो जोंना माला फैबाय बेखिनिखौ जों मेनेज खालामबाय दं आरो दा ओरैबायदि गोजोनो सोरबा माने नोंथां जों गामिनिफ्राय फैसा हरगासिनो दङलै QR-खौ हरलाय होननानै बुङो जों कनस्ट्राक्सननि एकाउन्ट खुलिखादों
बेनिफ्राय गामिनि सोरबा आफादगिरि नेहाथारिया ओरैबायदि बुंहरो ओइ नै जों गामिना हरनोसैलाय किउआरखौ हरदो होमबा गोसोखौ ओरैबायदि मोजां मोनोना गले गले बुंनाङाखैनो आरो ओमफ्राय आं सारनाव मोनसे फार्स्टआव सोंनाय दा सारनाव मोजां दिन्थिगोन बा खिन्थिगोन आरोना आं सारनाव मोनसे सोंनाय दा जेनेबा सार नैबेयावहाय बेसेबां कौटिनि बाजेट बियो जेनेबा ओरैनोथ' इन्जिनियारनि मथै 2 कौटि ओमफ्राय दा जिथु इस्टिमेट गासै माबाखौ लानानै 2 कौटि आरो ओमफ्राय दा बै फैसाया माबेनि फैसा आरो सोरनिफ्रायबा मोननाय ना मा बेखौ एसे खिन्थिदो रायजोफोरनो एक्सुवेलि राङा 2 कौटिया आथिखालाव बारा गिदिर बाजेट नङा मानो होनब्ला सासे सुबुङानो गाव गावनि न'खौ 2 कौटि 3 कौटिनि बारा लुयो बर'फोराबो आथिखालाव आरो साख्रि एबा बिजनेस राजखान्थिगिरिफोरनि थाखाय बेलेग खिन्थु साख्रि मावनाय बा बिजनेस मावनाय बा खायफा लुनो गोसोबा लुनो हायो आरो खिन्थु लुथ'वाखै दा बेनिखायनो जों सानबाय जोंनि गगामुग हालामाव मिंमाङाव रायजो जानाया दिनै 80 बोसोरसो जाबाय दा 80 बोसोरसो रायजो जानायनि बेलायाव गासै 2000सो न'खर दङ गैद्राया आरो जेनेबा गासै 70सो गामि 70 गामियाव 2000सो न'खर जायो दा जों गासैबो न'खरनिफ्राय 3600 खांनाय जादों बोसोरथामाव दान मोनसेयाव 100 खरै बेनिफ्राय बबेबा गामिया फ्राय हरगासिनो दङ बबेबा गामिया खनसेनो बोसोरथामनिबो होलांदों सासे बेक्तिगतआ ओमफ्राय गंफा गंनै गामि फैथ'वाखै दा माखासे मानसिया बुजिनोबो गोब्राब जायो माखासे मानसिया मेल मिथिङावबो फैया ओंखायनो बुजिनो गोब्राब जायो गामिनि आफादगिरि नेहाथारियाबो मालाबा गामिनि मानसिफोरखौ बुजायनो हायाबो जायो दा जों साननाय आरो फोथायनाया बेनो जोंहा बयनिबो सायाव फोथायनाय आरो बिसास दङ बयबो बे जोंनि गेदेरथार मोनसे सम्पति बेखौ लुफुंनायाव बयबो हेफाजाब होगोन दा बेबायदि हिसाबैनो जों आग बारायबाय दङ बेनिफ्राय जुदि जोङो 2000सो न'खरनिफ्राय 3600 जाहैबाय बेक्तिगत न'खर आरो सिम्पोल न'खरनि बेनिफ्राय सोरबा सार्भिस हल्डारफोरनि थाखाय जोङो दानसेयाव 300 खरि लादों होमबा 10800 जायो बेनिफ्राय दा जोंना खुन्थाया गासै 62 जागोन दा 62 खुन्थायाव बयबो माने हरनाया फ्राय कमप्लिटआनो जाबाय 62 पस्टनि आरो 62 पस्टखौ माने सासे बेक्तियानो होजोबबाय गावनो गोसो जानानै आंबो होगोन होननानै बेबायदि अनार आरो जेनेबा अनार एकदम बयबो माने मोजां जाजानायखौ लुबैबाय दंमोन दा बे मोगथाङाव बेरखांदों सासे सानैया गामियाव सोरबा हेंथा होग्रा थायो दा जेनेबा ओमफ्राय सार नैबे जेनेबा 2 कौटिया दासिम एकदम मोगथाङाव फैथारगोन ना फैथ'आ बायदि दा जोङो एक्सुवेलि जोंनि गामिनिफ्राय खांजोबोब्ला बयबो जोंनि टारगेट बायदि हरजोबोब्ला 80 लाखसोआ फैयो 80 लाखसोआ होमबा माखासेया माने गोमानानै दङ आरो माने मिजिङाव दङ आरो बेनिफ्राय जों सानदों माने जेसेबां जोंनि बर'नि MP MLA फोर दङ जों बिथांमोननि गेजेराव एसे आर'ज गाबगोन बेबायदि मिजिङा जोंनाव दङ गाबथ'वाखै आरो दासिम आदसा जोंना दा 12 लाखसो फैबाय 12 लाखजों बेखिनिखौ मावदों आरोखि होमबा दा जेनेबा बेसेबां बोसोरनि उनाव जेनेबा बे बिल्डिङा माने मोगथां महर मोनगोन बायदि ओरैनोथ' टारगेटआ जोंना बोसोरथाममोन खिन्थु दा बोसोरनैयानो थांबाय जोंना रायलायनाय सावरायनायावनो बोसोरसेया फुरा थांखादों जेबो मावाखै रायलायनायावनो बोसोरसेया थांदों बेनिफ्राय बिनि उनाव एक्सुवेलि आंबो 6 दानसो थायाखैमोन नालाय बेलेगाव दंहैयो 6 दान बिनि उननिफ्राय फैनानै फ्राय रायलायनानै खामानिखौ आग बारायबाय जाबाय दा एसे जाहांनाय नुबाय नङा होमबा जिथु मोनगोननि आसा जोंनि बर'फोरनि अनगायैबो नेपालि 2 3सो जोङो अनसुंथाइगिरि मोनदों ओमफ्राय बेंगलि बिहारिफोर लोगो मोनदों थारमाने बिथांमोनहा बुङो आरो बिमा बिफाजों आं रायलायदों नोंसानि गथ'आबोथ' जोंनि बे सिबिसालियाव रां अनसुंथाइ हरदों होननानै नोलोबारियाव नंगौ नामा होनना दा जुदि बियो मन्दिराव हरो बेबायदि दान हरदोंबा जुदि 10 थाखा खामायदोंबा 20 थाखायनो माने मन्दिराव इसोरा होगोन होनना बुंदोंमोन आदसा जोंनि बर'आ बिदि बाथ्राखौ सानफेरानो इसोर सिबिनायखौ जोंना धोरोमसालियाव फैनायखौ जोंनिया ओरैनो टाइम पास बायदि सानना लायो नाथाय गुबुनफोराव थांबाय धोरोमा जुदि खौसेथि होननानै जों सानमारोब्ला नंमारगौ अननाय खौसेथिया बेहाय दङ थागोन माने आलायखुंग्रि बाथौ सिबिसालि
गगामुख बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय सिबिसालि हेड अफिस आरो हेड अफिस दा जोंना बेहाय माने थाखो मोननै G+1 ग्राउन्ड लेभेल गंसेयाव इन्जिनियारनि एस्टिमेट मथे 32,000 जेनेबा मोननै स्टेपसिम आरो थाखो मोननैसिमहालागै जाय अनसुंथाइ होदों नैबे थाखो मोनसेनिखौल' लानाय जादों आरो बेनिफ्राय दा नैहायनो नै ग्राउन्ड लेभेलनिफ्राय एहाय नैसिमा माबाखा आरो फाउन्डेसन ओमफ्राय एहाय माने 1.5 फुटा माबा थाबावगोन लिंथार थानानै माबा गाखोबावगोन आरो एसे बेबायदि दा जोङो 6 फुटसोखौ दाथ' बेथ' 6 फुटासो दं खोमा ना बेयो 8 फुट दङ 8 फुटसिम बेनिफ्राय एसे 8 फुटा डाइरेक्ट माने बे फाउन्डेसनसिम आरो फाउन्डेसनखा आरो थारमाने जोंनि थांखिया जाहैबाय माने 200 बोसोर थानांगोन बे 200 बोसोर बोसोरसे बोसोरनै नङा 200 बोसोरनि टारगेट लादों आरोखि हायोब्ला इनि गोजौ बांसिन गोबाव थायोब्ला जों गोजोननाय मोनगोन आरो दा जोङो ताजमहलफोरखौ नुयो दिनै बियो 400 बोसोरनि बारबाय 1600 मायथाइनि बेसेबांबा सिगां ना मायाव गायसननाय नुनाय जादोंमोन दाबो 400 बोसोरनि बारा जानानै दङ जेबो जायाखै ना जों बेबायदिनो सानदों आरो बेसो जोंनि मोनसे सिभिलाइज जानाय बा मोनसे सिभिलाइजेसना बेबायदिसो जायो नालाय आरो जेनेबा रायजोफोरनिफ्राय जे अनसुंथाइ बेफोराव माबायदि बाहागो जेनेबा न'खरसेयाव बेसेबां खरिजाय कालेक्सन खालामनाय बायदि बा गोलैदों होनदोंमोनलाय न'खरसेयाव 3,600 बेनि गेजेराव रायजोफ्रा माबा मोनसे अजदफोर दंमोन नामा अजदा दङ खिन्थु जों मोनदों जायफोरा रांखौ हरदों बिसोर जेबो अजद गैया नाथाय जायफोरा थाइसेबो हरथ'वाखै दासिम बिथांमोनासो अजद होबाय दं नाथाय जायफोरा जोंनो फैसा होफैदोंना दे मावदो बाबुमोन बिराद जों थाब नायनो लुबैथारबाय 2 कौटि 3 कौटिनि बे मन्दिर जागोन माबायदि जागोन जों नायनो लुबैथारबाय बेनिफ्राय जोङो गुबुनफोरनि बर'नि अनगायैबो बेलेगफोरनिफ्राय गोबां थुलुंगा मोनदों आरोखि असमियानो जा मिसियानो जा बयबो गोरों गोराफ्रा फ्राय मबाइल फेसबुकफोराव मोनो ओमफ्राय इन्टेलेक्सुयेल लेभेलनि बेंकआव थांबाबो बेंकनि मानसिफोरा माने जों फैसा दिहुननो थांबा रायलायो आरो नोंसोर खिन्थु बिराद गिदिर मोनसे प्रजेक्ट मावदों खुनु जोंनि गगामुआव गैफेरथ'वा दङ खिन्थु बेंगलि मारवालिफ्रा टाउनफ्राव दिनै हनुमान मन्दिर बायदिसिना लुदों खिन्थु बिसिना बिजनेस सिस्टेमाव डाइरेक्ट माबाखा आरो बिसोरजों धोन सम्पतिखौ जों बर'आ रुजुनो हाया आं सानैसो बिसोरजों थाफायोमोन बिसोरनाव ड्रयाराव नायोब्ला माने 500 नटआ बेलेग 1000 नटआ बेलेग 200 नटआ बेलेग बेबायदि थायो आरो खिन्थु ब्रिटिशफोरा बेनिखायनो बुङो जाहैबाय जोंनि न'खरा माब्लाबाबो 200 बोसोरनि सिगां जोबलांनो मोना जोंनि न'खरा आरो सासे बेक्ति न'खरानो 200 बोसोरनि सिगां गावनि फेमिलिखौ माब्लाबाबो जोबस्रांजानो लुगैया नाथाय जोंनि बर'फोरनि गेजेराव मा जायो बिमा बिफानि सिगां फिसालाफोरासो माने थैग्रोलाङो रुंसारि जालाङो होमबा जोंनि जेनेरेसना माबायदि गेप जानानै थालाङो नङा होमबा दा आंबो सानबाय थायो आरो जोंनि बर'फ्रा माला 1 कौटि जागोन बेखौसो आं सानफ्लांबाय थायो माने 20-30 लाखजों जेबो माने फार मोना दानि समाव आरो बेबायदि दा खोथाया जाहैबाय मा दिनै माने मोनसे देशा इन्डिया बायदि मोनसे देशा बयनिख्रुइबो पपुलास बयनिख्रुइबो बांसिन सुबुं थानाय बे मोनसे प्रट'कलजों सोलियो इलेक्सन गेलेनाय दा इलेक्सनाव नोङो जुदि बेहाय एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलनि बा सोरबा मिनिस्टार एमएलए गैयाबा नों मोनसे जाथिखौ रैखा खालामनाया गोरलै नङा बिथा मोनबाबो नों गोरलै नङा आरो बे मोनसे आरो ओमफ्राय जेनेबा सारखौ खावलायनाय जेनेबा सोरबाफ्रा जुदि दासिम जुदि मिथियाखैब्ला बा जुदि सोरबाफ्रा मोदोम गुदुंफोर जानानै जुदि मिथिस'याखै बा खबर मोनाखै जुदि अनसुंथाइ हरनो जुदि गोसो दंब्ला मा बुंनो सानो सारा बे आंनि चेनेलनि गेजेरजों आरो थिगानो दं बे बाथ्राखौ खुब मोजां बाथ्राखौनो बुंदों नोंथाङा एक्सुवेलि जों गासिबो गामियाव लाइजाम हरनाय जादोंमोन आरो जों खोथाबो होबोदोंमोन जे नोंसोर गामियाव जोङो रायज्लायनो फैगोन रायजोफोरजों बे मिथिंनि गेजेरजोंनो जों आलायखुंग्रि बाथौ सिबिसालिखौ मानि थाखाय लुनो नागिरदों माबोरै लुनो नागिरदों बे बाथ्राखौ रायजोफोरनो जों मेसेज होथारनांगोन नाथाय मोनसे खोथाया जाहैबाय जोङो दासिम खोब 20थासोल' गामि हाबनो हादों ओमफ्राय खायफा गामिया माने बुजिखानानै फैसाखौ रांफोरखौ हरबाय थादोंमोन आरो
बेनिखायनो बिसोर गामियाव माने थाङाब्लाबो जागोन बायदि मोननानै जों हाबहैनाय जायाखै ओमफ्राय मालाबा मेल मिथिङाव फ्राय सावरायनाय जादों बेनिफ्राय दा खोथाया बेनो जोङो गामिफोराव फ्राय मेल मिथिं जाबा सावरायनाय ओमफ्राय मंगलबार खनफ्रोमबो आर'ज गाबनायाव सावरायनायखौ खोनादों बेबायदि गेजेरजों हरदों ओमफ्राय खायफा फोरोंगिरिफोर दङ साख्रि मावनायफोर दङ बिथांमोना आर'ज गाबनायाव बा मेल मिथिङाव थाफाजोबनो हाया आरो जों बिथांमोननिसिम थांनानैबो जोंबो माने बुंहैद्रायथ'नो हायाखै आरो बे जोंनि मोनसे दुरबलथा जादों खिन्थु जों थाङोब्ला बिसोर रावबोथ' हरा होननानै बुङानालाय जोंसो सम मोनाखै माने थांनायखौ आरो दा ओंखायनो जेरैखि जाया जों दा समाव थांखि लादों बैसागोनि सिगां खुन्था प्लास नैबे फाउन्डेसन हा खोनाया जाजोबनांगौ होननानै जों टारगेट लानानै मावबाय थादों ओमफ्राय दैज्लाङाव फुरा 7 दानसोआ थाखादों बैसागनिफ्राय जानुवारिसिम जों मावनो हायाखै बे समाव जोंनाव बांद्राय अखा अक्ट'बर नभेम्बरसिम अखा हादोंमोन दा बेनि थाखाय माने बेफोरखौ जावबाबो माने दै ओंखारबाय थानायनि थाखाय खामानिया डाबल जाबाय थानानै मावनो हायाखै आरो बे खोथाया नोंथांमोना खोनाबाय जानांगौ नङा होमबा आंबो माने खाथिब्लाबो फैनोबो जायाखै खिन्थु सार आंखौ सिगांनिफ्राय लेंहरबाय थादोंमोन माने मा जाहैबाय आंबो मोनसे खामानिनि बेस्थ'नि थाखाय फैनायबो जायाखै दिनैहाय नोंथांमोननो दिन्थिबाय आङो दिनैनिफ्राय गेजेर गेजेर बेयावहाय आं मोनसे भिडिअ लाना फैबाय थासिगोन दिनैहाय आं नैबेखौहाय फार्स्ट भिडिअ लानानै फैबाय माखासे जागायजेननाय भिडिअखौ आं दिन्थिबाय नोंथांमोननो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौथ' आं नोंसोरनो राउन्डखौ दिन्थिखाबाय आरो आङो 10 दिन बा 15 दिननि गेजेराव खेबसे भिडिअ लाना फैगोन खुन्था जाजोबब्ला आङो बेखौनो खावलायनाय जोंनि माखासे बर'फ्राबो गोदोनि बर'फोर बायदि नंला जोंनि बर'फ्राबो बिराद माने गोजौ लेभेलाव फैबाय माखासे साननाय हनाय गोरों बिराद मानसि जोंनावबो फैबाय आरो बेखौनो आं खावलायनाय जोंनि मिमां हालामाव बयबो जुदि अनलायलायनायनि गेजेरजों बेफोरबायदि मोनसे अनसुंथाइथ' नंला बियो गावबो गासिबो अनलायलायनायनि गेजेरजों बयनिबो सापर्टजोंसो जों दायो नैबेखौहाय लानाय जादों बे थांखि बिराद गिदिर थांखि बियो खिन्थु सारा दानि माखासे बिराद खोथा बुंनानै होबाय जेनेबा सारमोननि जिथुनाखि थांखि बे माने बोसोरथामनि गेजेरावनो जाफुंसार महर होनायखौ लादोंमोननो नाथाय मोनसे खोथा बिदिनो जेनेबा इमान गिदिर मोनसे खामानि मावनो थांनायावथ' इमान थाब बा माबा मोनसे जाफुंगोनाबोथ' एसे गोरलै नङा बिनि बेलायावहाय थेवबाबो जायो फैयै फैयै जाबायानो बिराद आग बारायबाय दाहाय आरो एसे माखासे आङो दिन्थिबावनोसै नै दाबो खामानिया स्टार्ट जाबाय दं मावबाय दं आरोखि मिस्ट्रियाबो दा बहानि बेखौथ' आं मोजां मिथिला थेवबाबो माने फैबाय थानाय समावहाय जाहाथे आंबो आफा इसोरनि खाथियाव नैबेखौल' आर'ज गाबबाय जाहाथे माने फैबाय थानाय समावहाय नैबे जोंनि नोलोबारि आलायखुंग्रि बाथौ थानसालिया जाहाथे मोगथां महराव मोनो आंबो बेखौल' आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय आरो बेखौनो आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ मोनसे लाना फैबाय नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोनो आरो जुदि गोसोआव माबायदि सानदों आरो सोरबाफ्रा दिनैसिम जुदि माबा मोनसे अनसुंथाइ जुदि हरनो गोसो दङब्ला बा हरनो होननानै सानदोंब्ला नोंथांमोनहा निस्सय माने दासिमबो हरनो हागोन आरो सोरबाफ्रा जुदि मिथियाखैब्ला आरो बबेबा जुदि जोंनि आसामनि बाहेरायाव गोजानाव थानाय सोरबा अनसुंथाइ जुदि हरनो गोसो दंब्ला नैबेनि मन्दिरनि नामावहाय अनसुंथाइ हरजागोन बिथांमोनहा माने कन्ट्राक्सन कमिटि मोनसे एकाउन्ट खुलिखादों होनना बुंदों बेनिखायनो आंबो खावलायबाय आरोना बेनिफ्राय मोनसे खोथाया नैबे आरोना दासिम जेनेबा जोंनि नैबेयावहाय 72 मोनसे गासै बर' गामि दङ बे बर' गामियावहाय माने गासैबो कालेक्सन जुदि खालामजोबब्लाबो मथथे 80 लाखल' जायो होनना बुंदों खिन्थु 80 लाखआव माने बे माया माने साक्सेसफुल जाया बायदि बुंदों आरो ना दानि साराहाय थेवब्लाबो बिनि बेलायावहायनो माखासे जेनेबा माखासे बिथांमोना आरो कालेक्सन खालामनायनि बाथ्रा बुंबावदों जियानो जा नङा होमबा मथथे मोगथां महरावल' मोनथोंसै आंबो बेखौनो गुरै खावलायबाय बा आफा इसोरनि खाथियाव आङो बोर बिबाय